आंनि खजानाखौ लांजोबमारबाय। बबाव मोनबावनांगौ जाखो? टिल्लु ओंखामा जाफै। नाङा पुर्निमा, आं ओंखाम जाया, उखैयाखै आङो। आंनि खजानाखौ लांजोबबाय पापिफोरा। आं नोंसानाव थाङाबाबो जागौमोनलै पुर्निमा, नोंसानाव थाङामोनबा लांनाय नङामोन, लांनोनो हानाय नङामोन आं थाबाथाय। टिल्लु माथो खालामबावनो आरो, खाफालखौनो गाज्रि होनना साननांसिगोन। जुदि बिदि सिखाव जागोन होनना मोनथिबाथाय आं नोंखौ मालाबाबो लिंलाङामोन। करोड़ टाकानि सनामोन पुर्निमा, दा मा जागोन? सोर पापिया लांखो? आंखौ भिखारि खालामना गालांबाय। आंहा दा मा जागोन? आं माजों जागोन? टिल्लु, हाबायाव होनाय सनाया दङना, नोंदि आंनो होदोंमोन। बे सनाखौ फाननानै जोंफोर दखान होगोन दे। बेसेथ' सना दंबावो, 1,2,000,000निबो गैया खोमा। नाथाय आंनि खजानाया करोड़ टाकानिमोन। आं बोरैबा मोनजोब्बायलै पुर्निमा, आं ओंखाम जानो बाबाय। टिल्लु, नों ओंखाम जायालासिनो थाबाथाय देहाया गाज्रि जालांगोन। नों दहायबो जायाखै, नों जायाबा आंबो जाया। आं बोरै जानो पुर्निमा? आंहा जेबो जानो लोंनो जेबो सुखुआनो गैला। आंनि खजानाया गोमाजोब्बाय। बिबारि आब'आबो अननानै आंनो होलांजोबदोंमोन, गावनि भागोखौ मानि होलांजोबदोंमोन। दा गैला, आंनिया खजानाया गैला। अबाव मोनबावगोन आं खजानाखौ पुर्निमा, अबाव? खाफाल दङबा मोनफिनगोन नोङो टिल्लु। अबाव मोनगोन? बोरै मोननो हानो बेखौलाय? लांबायानो। नोंनो बुंनाय पुर्निमा। आं बुंदोंना टिल्लु, खाफाल दङबा मोनफिननोबो हानाय। बिसोरो सिखावफोरा लांबायानो, लांनानै फानहैबायानो बिसोरो, अबाव मोनबावनो? आं आंनि खजानाखौ मालाबाबो मोनफिननाय नंलालै पुर्निमा। आयै, जेथिंबो गाज्रि जागासिनो दिनफोरानो। आङो टिल्लुखौ खबर लानो थांनि र'। टिल्लुआथ' बेसेबा फाग्ला बायसि जाना दङ, दुखुआवनो गाबगासिनो। आङो खबर लाना फैनि र'। दे थां बिहामजो। हा बोरैथ' बेफोरबायदि जानो मोनखो? अबेनि सिखावा हाबनानै लांखो? आसुरितसो। न'आव सानसे गैयियावनो बिदि। आरो दरजाखौ मानो फांना गालांनो बावनांगौ बिसोरो? बेनोथ' आयै, एथ' बुरजामोन खजानाया, गैला, लांजोब्बाय। इसोरनि अननायाव मोनदोंमोन, दा गैला, मोजाङै लाखिनो रोङासै। सोरबा सिखावासो, सोरबा दाखेदासो दा जासिगोन। उन्दुलाखै मैया सानसेया, बेखौनो गोसोखांबाय दङ। आंहाबो नांगौ जाबानो मोनोमोन फैसा, खजानाखौ फाननानै हरलायोमोन टिल्लुआ। दा मा जागोन? अबाव मोनफिनगोन एथ' बुरजा खजानाखौ? लांदो एसेथ' गालांनो हायोमोन पाप्पिफोरा। पाप्पिफोरालाय अबाव गालांगोनलै बिहामजो, मोनबा आरो लांबावगौमोनसो बिसोरो। एसेबां पाप्पि बिसोरो, पाप नांगोनहाय बिसोरनिया, मालायनि सनाखौ बेफोरबायदि खावना लांनाया। औ आयै, इसोराथ' जोंनोसो होदोंमोन, नाथाय बिसोरसो खावना लांबाय। माथो खालामबावनो आरो बिहामजो, जेथिंबो खाफालानो गाज्रि। दे होमबा बिहामजो, नों न'आव थांनोबालाय आङो ओंखामखौ संहोलांनोसै र'। ओंखाम? आं संगोन दे आयै। नाङा दे बिहामजो, नोंनिया आरो उदैयाबो साबाय दङबा। सानायाथ' सादों आयै, थेवब्लाबो न'आव थांना फैनि र', खेबसे टिल्लुखौ खबर लाना फैनि। आयै, नोंनियाव फैसा मोनथ'गोन नामा? 500। आंनियाव 200ल' दङ। गारि भारायानो थांलाय फैलाय 500 थांखायोना। गैया बिहामजो, आंनाव थाइसेबो फैसा गैया। मिनि सोरांनाव बिनाय नायनाय। दिनै नायनि आयै, बेबो दा दखानावसो दंहैयोना। दखानावबो मालानो गैयानो आयै, मालखौनो लाबोनो हायाखै। बेनोथ' बिहामजो, आगोलावथ' बेसे बिक्रि थांखायोमोन, फैसायानो फैसामोन बिहामजो, दा गैला। दे बिहामजो, नोङो न'आव थांनोबालाय आङो ओंखाम संहैनि र'। दे आयै। मिनि सोरांनायावबोलाय आरो बेसे बिनो, बिबायानो थायो बिनियावबो, खरसा खालामबाय थायो बिनावबो, फैसायानो थाया। फोजोंसारखौनो फन खालामनायनि र', बेजोंनो थांनोसै आङो, माथो खालामबावनो, उफाय गैया। फैसाबो गैया, 200ल' दङ। हेलौ फोजोंसार, बिजों थांबाथाय एसे बोरैबा सानगोन मानसिफोरा। फैसाखौनो बिनाय नायनिसै र' बिनियाव थार। फोजोंसार, नोंनियाव 500 दाहार मोनथ'गोन ना? दाथ' दिनै आंनाव फैसा गैथ'वा बिबारि। एसे दङमोन, गारिनि थाव सोजोबना दोनबायना आङो, आरो नै दानि सकाव थांनायाव खरसाबो खालामना फैबाय। फोजोंसार,
मानो आं न'आव थांनो नागिरदोंमोन टिल्लुखौ खबर लानो। एकदम खौराङानो गाज्रिथार मिथिगौ ना? जोंहानि खजानाखौ सिखावफोरा लांजोब्बाय। मा? नोंसानि खजानाखौ खावना लांजोब्बाय? सोरो? सोरो माने सिखावफोरा। टिल्लुमोन आलासि जानो थांदोंमोन हिन्जावनि न', बेयावनो सानसे थानायावनो खावना लांदों। दरजाखौनो फांना गालांनो बावदोंनो, बिदियावनो हाबबाय। से मानोथ' बिदि बावनांगौ दे। आरो नोंसानि खजानाखौ लांजोब्बाय दानियाबा मा जागोन दे? नोंसाथ' टिल्लुआ बिदिनो जाबाय थायोमोन। दखानखौनो होनांगौमोन बा माबाफोर बिजनेस मावनांगौमोन। दा जेबो गैया, माजों जानांगौ जाखो बियो? औलै, आं बुंबाय थाखायोमोन, नाथाय मानसियानो बादुला जेबोखौनो मावना लायासै। दा माजों जागोन दे बियो? गैया, गदसेबो गैया। लांजोबदों फाफ्लिफोरा। बिसोरलाय अबाव गालांनो दे? बिसोरलाय मोनबा आरो लांबावगौमोनसो। गालाङा बिसोरो। दा बेनोथ' फोजोंसार, आङो टिल्लुखौ खबर लानो थांनो नागिरदों। दा आंनि आखायाव फैसाबो गैया, 200ल' दङ। नोंनियावबो गैयाबा आं दा बोरै थांनो? आइ बिखुनजोनावबो गैया, नोंनियावबो गैयाबा थांनायानो जानाय नंला होमबा? आं दोनहैगोन दे। आंजों थांनो हागोन नोङो। नोंजों मानसिफोरा मायबा सानगोन खोमा। मा साननोखाय? लोगो होनना बुंबानो जाबाय। थेवब्लाबो जोंफोर गामिनिफोरा सिनाय हायोना नोंखौ सोरबा सोरबा। दे, आङो नोंसोर गामिसिम थाङा दे। आं गजासकआव थागोन। नोंखौ दोनना फैगोन आं गजासकसिम। जागोन? जागोन दे होमबालाय। फोजोंसार, थेंक इउ दे। नों आंखौ जोबोद हेल्प खालामबाय। दे, माखौ थेंक इउ होनना बुंलायनांगौ? दे होमबालाय फोजोंसार, दोनथ'नोसै। थांगोन दे होमबा, दा माबासोआव थांगोन, 11थासोआव थांगोन। दे, जागोन दे। बिबारि, नोंखौ बोरैबा अनखांखां मोनग्रा जाबायलै आङो। नोंहा दा मा जागोन जिउआव? नों आंजोंनो फैनो हागौ माथो बिबारि। आं नोंखौ लागौमोनथ'। नोंखौ बोरैबा मोनजोब्बाय आङो। आलाय सिलाय मोनजोब्बाय आं नोंखौ। बै बिबारिया फोजोंसारजों मानो रायज्लायबाय थायो? फोजोंसारखौ आंसो गोसोथोयो। फोजोंसारखौ आंनोसो नांगौ। फोजोंसारा जोंफोरखौ जोबोद अनो। आंखौथ' गावगायनि हिन्जाव बायदि अनो। बेनिखायनो आं दा बेखौ जोबोद मोजां मोनो। नाथाय आङो मालाबाबो बुंना लानो हानाय नङा। थेवब्लाबो बिबारिजों रायज्लायबाथाय आङो बोरैबा मोनथारो। माने बिराद रागा जोङो आङो। जलियो। फोजोंसारा दा मोनसे खोथा बुंदे, नों गाज्रि मोननाङा। नों बै बिबारिजों मानो रायज्लायबाय थायो? नोंखौ आयंआ रायज्लायनो होखाया, गादावरि आयंआ। नाथाय नोङो बेजों मानो रायज्लायबाय थायो? बे बिबारिया बारा मोजां नङाथ'। बिनि गोसोआ बोरैबाथार। दा गावगायना हौवाया गैला नालाय, बिनिखायनो नोंखौनो जुजिबाय थायो आरो बियो, नोंखौ मोननो थाखाय। बिदि नङा गांजेमा गोसोम रानि। आरो बिबारिया जोबोद मोजां। बियो आंखौ मालाबाबो गोसोथोनो नागिरा। आइनो खिन्थानाङा आरो आं रायज्लायदों होननानै। ओमफ्राय मामोन? फोजोंसारा दा दिनै हाथाय नङा होमबा? नोंजों आंखौ थांफानो होदों आयंआ। माबा दख'ना नांगौनो बिनो। आंथ' बिबारिजोंसो थांगोन होनना बुंदोंमोन। बिबारिखौ दोनहैगोन होननानै। आं थाङाबाथ' बे बेसेबा गाज्रि मोनगोन। बे गांजेमा गोसोम रानिजों आं थाङा। ओरैनोबा बिबारिया बेसेबा आलाय सिलाय जागासिनो। आंबो आरो बिखौ थांगोन होननानै थाङा जाना थाबाथाय बियो दुखु मोनगोन ना। गांजेमा गोसोम रानि, आं दिनै थाङा दे हाथायाव। नों हारसिं थां। आयु आदा, मानो हाथायाव थाङा जालायखो नोंलाय दिनै? आंबो हारसिं थांनो बोरैबा मोनो, बेनिखायनो आयंआ नोंजोंनो थांफानो होदोंमोन। नाङा दे, आंहा सासे लोगोनियाव थांनो गोनां दङ। आं लोगोजोंसो थांगोन। माने थाङाबा गाज्रि मोनगोन बियो आंखौ। बेनिखायनो हारसिंनो थांदो नोङो गांजेमा गोसोम रानि दे। नै आङो ओंखारनोसैयानो। आङो आथिं आखाइ सुहैनि र'। सोर लोगोजों थांनो नागिरदों बिलाय? ना बिबारिखौसो लोगो हमनो थांनो नागिरदों बाल? आंहासो बेजों थांनो मोनगोन होननानै बेसेबा खुसि मोनदोंमोन। हौवा हिन्जाव बायदि थांगौमोन हाथायाव ज'नो। माबा हेलौ मोस्रोम बाजै। बुं सनिया। बाजै, आं न'आव थांनाया बेसेबा गोबाव जाबाय। आदाया आंखौ माबा थांबाथाय मायबा बुंगोन नामा इबा? दिनैथ' एथ' बोसोर जालांबाय आं न'आव थांनाया। जेबो बुंनाय नङादां न' बाजै? जा जालांबाय बाजै। आं जेबो सानस'हाया बेफोरबायदि मावफ्लांदोंमोन। नाथाय दा आं गोबां सोलायबाय। दे फैबानो जाबाय। नोंसा आदाया जेबो बुंनाय नंला खोमा दे। दाथ' नोंबो आंजों रायज्लायग्रा जाबाय। आगोलथ' नोंबो रायज्लायामोन। बिदिनो लासै लासैनो बयबो मोजां जालांबा हामगौमोन। आइयाबोथ' मोजां नङामोन देनाय, थेवब्लाबो आइया हाजारबाबो बिमाना मोजां जाबाय, नाथाय आदायासो। आरो आदाखौ बुंबानो जाबाय। फैसा 50,000खौ आङो दिहुना होगोन दे, मायबा मोनसे खालामनानैबाबो। नै आंहा सानफ्रोमबो बन दानो, बन फानबाय दङ आङो। बन फाननांगौ जाबाय आरोना नोङो सनिया? माथो बुंबावनो आरो बाजै, बिरदावाबो आंखौ इसेबो अना। आंनि सायावसो जायो। नागारलांनोबो हाया बेखौ आङो। मालाबाथ' सानो, नाथाय आं बेखौ
नागारनोनो हाया माथो बाजै। दे माथो बुंबावनो आरो सनिया। बाजै ओमफ्राय नोंहालाय माथो खौरां? आंना खौराङा मोजां नङालै सनिया। आंबो न'आवसो थांहां जागासिनो र'। माने जोंहा फंबायनि न'आव सिखाव हाबनानै सनाफोरखौ खावना लांजोब्बाय। आयु सना खावना लांदों आसरितसो सिखावफोरानो। आयु मा एसे गाज्रि बिसोरो। औ माथो बुंबावनो आरो। दे होमबा सनियाना र' आङो आगैखौ खेबसे फन खालामनि। औ दे बाजै। दे ओंखामा खुरफैदो आंनाव। बिरदाव नोङो दिनैबो जौ फेना फैलायबाय? बेलाय आंनिसो गोसो मिथिबाय। ओंखामा खुर आरो मा ओंख्रि? बेदर दंना गैया? बेदर गैया, अबाव बेदर मोनबाय थानो आं सानफ्रोमबो। नों लाबना होफैदों आरो? आंनि न'आव थानानै आंखौनो दादागिरि हा? बिरदाव मा दादागिरि दिन्थिखो आंलाय नोंखौ? दादागिरि दिन्थियाखै आरो मा बेलाय बेदर गैया हा? बे साननैसोआ बेदर मानो मोनजायाखै आङो? गुबुननि हिनजावफोरा हाजिरा खामला मावनानै हौवाफोरनो जाहोगासिनो नायै बेदरै हा? नों साला आंनो सानसेबो बेदर जाहोनो हाया? बिरदाव अबा बेदर मोनबाय थानो आंलाय? आं मा साख्रि मावो नामा? दुनियानि बन फानगासिनो हा? बे बनफोरा मा नोंसा नोम्फानि बन नामा? आंनिसो सम्पति बेफोर मिथिबाय आंनि। बेखौनो फानै फानै नोङो फैसा लागासिनो साला बेदर फुवासेबो लाबोनो हाया। बिरदाव बन फाननानै आं फैसा एसे जमायनो नागिरदों। मानोना आं आदानि 50,000खौ खावना लाबोनाया बेखौ दिहुनना होनांगौ। बादोलै मा दरखार नांदों बेनोलाय आंनि बन फाननानै बिनो फैसा दिहुनना होनो हा? मोना दै फैसाया आंनो हर। आंनो फैसा नांगौ। आंनो 500 हर। फैसायानो गैया आरो आं खरसा खालामबाय थायो। अबाव 500 मोनो आंलाय? गैया। थां ओंखाम जायै थां। दायो बेदर लाबोगोन दे आङो। कुकुर साला सैमानि जात। सानसेबो ना बेदरखौनो जाहोनो नागिरा। मानो जाया जानो? दाख्लैबावैसो माथो बेदर जाहोदों। आरो बन फाननाय फैसाया आंनो मिथिबाय आंनिसो बन आंनिसो बिफां लाइफां बेफोरो। सियाला बेफोरबायदि हौवाखौनो आं मानो दासिमबो नागारना थांनो हायाखै? बेनिख्रुइ साबसिन हौवा मोनगोनथ' आङो। गामिनि मानसिफोराथ' सोरबा सोरबि आंखौ नागारना थांनोसो होयो। मानोना बिसोर आंनि दुखुखौ नुयोना। जेबोखौनो मावना जाहोआ आंसो उल्था जाहोनांगौ। दा नै बन फाननाय फैसाखौसो नोजोर होगासिनो। आदानिफ्राय फैसा 50,000 खावना लाबोनायखौ आं दिहुनना होगोन सानदों। आं मिन्थिस्लाबियाव बेफोरबायदि खालामफ्लांबाय। न'नि मानसिफोराथ' आंखौ बेसेबा बारा होखादोंमोन बेफोरबायदि मानसिफोरजों हाबा जानो। दिनै आं फस्थायबाय। नुदों ना माबायदि आंनि हौवाया जेबो दाय गैयावनो बिखायाव जोना होबाय। आंनि जायगायाव गुबुन जानाय मोनबाथाय बेखौ मालाबानो नागारना थांगौमोन। नाथाय आंसो फाफ्थि। मानो दासिमबो नागारनो हायाखै बेखौ? दे होमबा बिबारि नोङो बेनिफ्राय थांदो ना? औ दे होमबा। आंखौ दोनफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय फोजोंसार। दे ओमफ्राय बे ससेखिनिखौ नोङो माजों थांगोन? टमटमजों नामा? औ टमटमजोंनो थांगोन आङो। बिबारि नों जोबोद टेनसनाव दङ न'? आं नोंखौ नुनानैनो सिनायहादों। दे माथो बुंबावनो आरो जानो गोनाङा जानानै थांबाय। गोसोखौनो एसेबो मोजां मोनाखै आं फोजोंसार। ओरैनोबा बेसे टेनसन जागासिनो आङो बिग्रायनि थाखाय। बिथिंजाय आरो खोजाना गोमाना होबाय। बेसेदि टेनसन। फारसेथिंजाय फैसा गैया थाखा गैया। बिग्राया गोमानायनिफ्रायनो थाखा फैसा गैया जालांजोब्बाय। माबायदि सोलिना जागोन बेखौसो बिराद टेनसन जायो आंहा। बिथिंजाय मालाबा दिलुनाव बियोमोन बिबानो मोनोमोन। दा बिनियाबो खोजानायानो गोमाबाय। मा जाबावगोन जिउआव सानदोंमोन सानसे समाव जेबो टेनसन गैया जेबो दुखुआनो गैला होननानै। नाथाय नै गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जागासिनो फोजोंसार। हराव उन्दुलाङा मिथिगौना फोजोंसार? बोरै उन्दुलांनो दे? बे साला बिग्रायखौबो सानसेबो नुला। सानसे थांबावदोंमोन आङो बिसोरनिथिंजाय। गैया नुवासै। दिल्ली मुम्बाइफोराव खारना थाहैबाय खोमा। बावनो नागिरना मोनबावनो। थाथोंसै दे आरो माथो खालामबावनो। जोंखौ जुदि नांलायानो सानबायबा। बेनोथ'। दे होमबा फोजोंसार नोंखौसो खस्थ' होनाय जाबाय डिस्टार्ब होनाय जाबाय। जेबो डिस्टार्ब होनाय जायाखै जेबो खस्थ' होनाय जायाखै। आरो नों माला थांगोन? थांखालि बुंबानो जाबाय आं नोंखौ दोनहैगोन दे। नोंसानि न'सिम दोनहैयाबाबो सकसिम दोनहैगोन। नोंनिया फैसाबो गैयाबा? औ फैसायालाय गैया गैनाया। दिनै आङो लिंहरगोन दे। दे होमबालाय थांदो। औ दे मोजाङै थां नोंबो। जागोन दे। बिबारि थारैनो नोङो जोबोद आलाय सिलाय जामारबाय। नोंखौ नुबानो अनखांखां मोनग्रा जामारबाय आङो। नों जुदि आंखौ मोजां मोनफिनोबा आं नोंखौ मोजां मोनफिनगोन बिबारि। नोंखौ लांगोन आं नोंखौ जोबोद सुखुयै दोनगोन।
नोंनि फिसाजोखौबो बजबना लागोन आङो। नाथाय नोंसो आंथ' बुंना लानोबो हाया। मा थिक नोङो गाज्रि मोननोबो हानाय। आब' मा जागोन दा? जोंनि खजानाखौ लांजोब्बाय पाप्पिफोरा। माथो बुंबावनो आरो टिल्लु, आंबो उन्दुलाङाखै मिन्थिगौ ना? जोंना दिनफोरानो गाज्रि सोलिगासिनो। आरो नोंसोरो आलासि जानो थांदों दे जेबो नङा। नाथाय दरजाखौथ' फांना गालांनांगौ ना। नोंथ' मिन्थिनांगौ ना न'आव खजाना दं होनना नों मिन्थिखागौ। आरो जोंफोर गामियाव सिखाव हाबबाय थाखायो होननाबो बेखौबो मिन्थिगौ। मानो दरजाखौ फांना गालाङाखैमोन टिल्लु? बेनोथ'लै आब', आंबो दासो फस्थायदों। आं मानो एथ' माथा गरम? मानो दरजाखौ फांना गालाङाखैमोन? दिनै दरजाखौ फांना गालांनायमोनबा खावनोनो हानाय नङामोन खोमा। मा जागोन दा आब'? खजानाखौ लांजोब्बाय, पाप्पिफोरा गरसेबो गालाङासै। मा मावना जागोन दा? बेनिखायनो बुंदोंमोन आं नोंखौ टिल्लु, नोङो बिजनेस माव नङाबा दखान गिदिर हो होननानै। नों हासैना? दा खजानाखौबो लांजोब्बाय। औलै आब', खजानाखौ आंनो नांगौमोनलै। दा मायाव मोनगोन? माला मोनबावगोन? माला मोनबावगोन? अबाव मोनबावगोन सि? मोनला बे खजानाखौ जोंफोरो। इसोरनि उनाव जोंफोरो मोनदोंमोन। दा नोङो खोमाना लाबाय, अबाव मोनबावनो? पुर्निमाया बुंदों खाफाल थाबाथाय मोनफिनगोन होननानै। बोरै मोनबावनो हो टिल्लु, बोरै मोनबावनो? बिसोर लांनानै दा फानै जासिगोन। जोंफोर बोरै मोनबावनो दे? लांबायानो, आरोबा सिखावफोराबा बबेनि नों मिन्थिगौ? मोनथिया आब', आं बोरै मोनथिनो? आं नुनायानो थाङाखै। हरसेया बेफोरबायदिनो दरजाया माबाना थानानै फुङावसो गोसोखांनानै फैदों आङो। फैनानै नुबायदि गैया, सना रुपा गासिखौबो लांजोब्बाय। अबाव मोनबावनो आब' खजानाखौ जोंफोरो? एथ' बुरजा खजाना, खरर थाखानिमोन। खरर एक खररनि नङा, खरर थाखानिमोन। इसोर, अबाव मोनबावनो खजानाखौ? दे दालाय गाबबालाय अबाव मोनबावनो? गोसोखौ हमथाना थादो। दाबो जेबो नङा दे, खामानि मावबानो मोनजागोन टिल्लु। जानांगौआ जानानै थांबाय। जोंथ' दा गाबबाबो मोननाय नंला, जाया लोङालासिनो थाबाबोथ' मोननाय नंलाना। बांद्राय सानबाय थानांला, गोमाबाय आरो। आंबो बेसेबा दुखु मोनदों, थेवब्लाबो दा गोमाना थांबाय, अबाव मोनबावनो? दंमारगौलै आब', दखान गिदिर खुलिना लाबाबो एसे बेलेग खोथामोन। आं मानो खुलिना लायासै? बिदिनो खजाना फानै जागासिनोमोन आङो। गिदिं जागासिनोमोन। दा दिनैसो फस्थायबाय। मायबा नङा मायबा मोनसेबाबोथ' बिजनेस मावनांगौमोन आङो। गैया दा। पुर्निमानि सनाखौल' लाङाखै आब', बाखि लांजोबदों। गरसेबो गालाङाखै पाप्पिफोरा। गालाङा, अबाव गालांनो बिसोरो? थेवब्लाबो जायबा लांदोंना बिसोरो एम्फौ नांगोन, नों नायबाय था। बिसोरबो मोजाङै मोनजायाथ'। मालायनि खजानाखौ खावनानै बिदि रावबो मोजाङै मोनजाया। पापआथ' नांखागोन। इसोर दङ, इसोरा सानसेबाबो साजा होगोन। मानोना आरो बे खजानाखौथ' इसोरा जोंनि थाखायसो होखादोंमोन। जोंनो होनाय खजानाखौ दा बिसोर खावना लांबाय। महा पाप नांगोन बिसोरो, नों नायबाय था। खजानाखौ अबाव मोनबावनोलै आब'? नांथारगौमोन आंनो। दे माथो गाबबाय थाखो? बांद्राय सानबाय थानांला नों, मिन्थिगौ ना? सानालासिनो थानो हायालै आब'।